हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बर' हरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखादोंआनो जानांगौ दे स' लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय दे जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजियो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखादोंआनो दे एक्चुअली लोगोफोर आं दिनै सोरां स्टेडियाम माल्टिमिडिया बेनारनि गेजेराव फैनाय आरो डाइरेक्टर बिथां मिजिं नार्जारिनि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय सिमां रायजो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि नायाखैब्ला नुवाखैमोन अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय नायहैदो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर सचिन लाहारी इउट्यूब चेनेला सिमां रायजो आबुं बर' सावथुननि एपिसोड 2 बा पार्ट 2 भिडिअखौ दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' जाय बिथांमोना नायाखै अब्ला नायहैदो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनावबो होनानै होदों दे लोगोफोर स' जाय बिथांमोना नायाखै अब्ला नायहैदो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां एपिसोड बा पार्टफोरखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना सचिन लाहारी इउट्यूब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथाङा भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे सिमां रायजो आबुं बर' सावथुनाव सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां बिथराइ आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों मिजिं निजोम रनजित कुमार अनसु पेटारसन थुरुन रिंखां आरो लोगोफोर बिथांमोनजों माखासे गोबां आर्टिस्टफोरा बेयाव फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो मोन दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो हागोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोन दे लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा